Kaham जों जलिनो बागै जों दायथ' दङ प्लास अरा जों कुनो अरा जों हिंसाते खायलायावैनो जतनो मिलौवै जोंनि एलाका बासि जतनो काहामनि थाखाय जों लं टाइम मुंना होननाय आं आसा खायो बगारनि बुंखांखौ जों खायनाय जतनो जों थानसाखै जतनो जों मथासाखै सामुमा खायनाय मथासा गायसे जोंनि सामुंथाय राखनाय যদি जों अरा जे मथासा अरेफोरनि थाखाय जों दायबो जों गेलनाय अमन बागैनो आं अरा दिनैनि बिनि बार्थडे उपलक्षे आं जत्त आमचाइनि बरंनो जत्त त्रिपुरा हास्तनि बरंनो आं कबो जत्त दिनै त्रिपुरा मथानि जिनि जे आटु बिसो कायसे कर्मचारी खायने बदल सायाव बदल उद्योगे कायसार जिनि राजानि लास्ट 86 किंडम नि आजायमानो सानना रुसावै दिनै कायसार बान्ना सानो जाखा जों दिनैर जिनि जे कर्मचारी बदल हইতে कायसा राजानि बार्थडे उपलक्षे कायसा जों 6টা 5টা बिसिओ बरक साहेब बदल हইতে माइरं अथवा दिनै सम मसम हाइके बागजोंनाय बिनि बार्थडे उपलक्षे जिनि जे बुबागोरा गावनो जे लास्ट बुबागोरा अंका 1978 आजायो दाख्लै 2021 बिनि बयस अंका 43 इयार अमन उपलक्षे जों दिनैर कायसा चुबा चुब खायलायनाय बागै दुखनो हाका दिनै आं ब्लाइकनो हामबाय मारो जिनि जे सेबक बदल दंना आं ब्लाइकनो हामबाय मारो तारमाने जों जे दिनै गरिरंनो अमा हाइके किसा मिसा पनरना होननाय जे दुखनो हामाने दरनो ब्लाइकनो हामबाय मारो प्लास अमनि साथे साथे जों दिनैर जिनि जे बुबागारानि जे बार्थडे उपलक्षे जों दिनै गुरुमनि स्टेडियामाव दिनै सारिनि 3टाव कायसा दिनै बार्थडे उपलक्षे दिनै बुबागारानि बार्थडे उपलक्षे कायसा फुटबल टुर्नामेन्ट दिनै फाइनाल होनाय अ फाइनालबो जत्तनो आमचाइनि जत्त बरंनो थाङै माननानै बागै बयजावो जिनाव जागाव जिनि चेयारमेन फाइनाय अथवा जिनि जे फुटबल जे टुर्नामेन्ट जिनाव इएम फाइ सफैनाय गाहाम फैनो खायजाना होनो जों आं खायलाय दङ दुखनो हा दङ पाइफलिया आं जिनि जे बुबागारा आं पाइफलिया दायबो बिनि लं टाइम उङै जिनि दफानि बागै जिनि जातिनि बागै जिनि जे समस्त जे मानथाय सबदाय दङनि दायबो आदाय खायनाय उनफुननै दिनै जे ताबो बिनि 43 इयार मनि नाखायबा बिनि 200 बছর बाचै दंथुन सामुं खायलायनानै हेटार त्रिपुरा लेन्ड दातिनो माथ्रनै ए आशा बिसास नागैनो आनि जे किसा सामुं नरमना जागा बुबागारा दायबो आइब्लकथुन जिनि त्रिपुरा मथा दायबो आइब्लकथुन जिनि जे त्रिपुरा सा जे दङनि दायबो जुग जुग रमै आइब्लकै संग्राम खायै जिनि जे मानथाय सबदाय मानथनै उदाहरण थनै ए आशा बिसास नागैनो आनि जे किसी कनसेप्ट पावसामोन अनमना जागा जतन हामबाय जिनि जे त्रिपुरा सा जे हदानि बागै जतन जे गाहाम खायनो होननै आं आशा खायो बलतै लं टाइम बाचै दंथुन जोंबो बाक्सा सहजिदा खायथुन जोंबो जत सम्भव जिनि जे पारिसाक जों एलाका एलाका गरिबै आमचाय गरिबै जिनि जे बुबागारानि जे नेतृत्व जों बाहायके जों बसखांगा आवख्लांमनो अमनो जों नासिगैनो जों
master PCOs Mairo logi jini somoso rokai sam baglai nei amuri yabulo chinaro sarigo kaino hai football tournament choli tomani amuri final dini nonai amur bagai by player kaitano by player jini isodon je bolo ka kai tinso jini bosango jono mothangai sungai हाइबानो काइटरनि थाने हाइटेसन थाने जों बबाग्रानि काहामनि बागै किसा जों सुरिना नाम हिनिनो जों तिना के प्रथम लाइगा तिनि और प्रथम जागाव फायो सपाइजाक तिनारो तिनि जुनाल साबजुनालनि चेयरपारसन तिनि बरंगोनां सार बिनि देबरमा ताइ तिनि सोशल वर्कार सार टनि देबरमा ताइ तिनि सोशल वर्कार्स सार असिम देबरमा ताइ जों साक जालाय रक जों सेबु बदलং जों सामो खेले रक जों जतन प्रथम लाइगा आमन बिसिंते जों কিছু পথ ক্লাইমিয়া ফোনো जों बबाग्रानि सुरिगाने आम दिनै सोशल वर्कार्स दिनै सार्टनि डेभलपमा बेलायखे सोनो नांगौमाने बबाग्रानि बरं फायना बावना जों शर्ट स्पिचनि बिसिंते जों थानाय नथा फायदेखौ जों अजरा हायनो हाय जों कखना लायनाय दिनै ते खरसा ससियेल एक्टिभिस्ट खायनाय दिनै बरं सार असिम डेभलपमेन्ट खायनाय जों कखना लायनाय ना कख सारनो जों जरा जाखायो जों दिनै 186 नाम्बार सिनि बुबाग्रा बाबुनि बुबाग्रा दंनाय जों बुबाग्रानि आसामा सामना जों सेलिब्रेशन हायखौ जों बालायनाय बाखा जों थांलाय दङ जों मान्दाय ब्लकनि सेबुक खायनाय बदलनि अनगायै जों वान सुग्लायमा बिसिंथिखे जोंनि बुबाग्रा जों बरं खालायनाय हिनै जों ताकलाय बुबाग्रानि कयमे बिसिंथिखे जों केग्रक राना हिनि दंमोन उनाव जों रायमालिया तामखौ बुबाग्रा कयख्या जेसनो केग्रक तारादि तामखौ आरांबाय नरक सुइग्या बरनो सुगुदि सुबादि हाइराव सामाबागै जों बुबाग्रानि खराना खानानै बुबाग्रानि आसामा खालामनानै आं इसे सासेनि ससियेल एक्टिभिस्ट जोंनि दखानि सामनाय थानाय बरंगोनां सार टनि देबरमा कयनाय बुबाग्रा गलक आयोग रुई चिनी दफानो जों सारानान बागै फुलियाना आं सानाव सोङो दिनै बुबाग्रानि सालनो रोगै आसाइमा सालनो रोगै चिनी अरम मान्दाय कमिटिनि कर्मचारी आदंसं बुबाग्रानि आसाइमानि सालनो रोगै चिनी दफानि सुखसुतिया हाइबर रगनो चुबासु खालायनान बागै जोङो लगिरमा बागै बरनो बेलेखिन आं हामबायाफोरा ताइ तिनि बुबाग्रानि आसाइमा सालनो रोगै त्रिपुरा दफा रग ताइ अन्यान्य जातिनाव आं दुवायनाय जे बुबाग्रानि गाहाम गोरोंखाय बुबाग्रानो तन्नानि बागै जतन तेबो हामबाय मारगो जोंनो अछरावो बुबाग्रानि सामुं थांनाय हिनै जोंनो बरफ फायै लगिरमानि बागै हामबाय थेबो भगवाननो दुवाय जनान बागै हायनाय मासागरे तिनि चिनरनि कर्मचारी मथार बुबाग्रानि नाहार मोखां गोजों खालायनान बागै चिनि चुकिया रंना सेरचा सेरनि एखाबा खकसा खकनै रुगै बुबाग्राना आसाइमा सालनो रुगै चुबा चुरमान बागै बरनो ब्लेकन पाइपलिया हामबाय ताइ जोंनो लगी सानका बुबाग्राना खरक कमै नयजो दिनै 4 तारिख जुलाइ 2001 दिनैनि साल चिनि रेशन कार्ड को देता रेशन कार्ड 2,000 नगरक मा दामान खा ताबुक ताइ कुनु मान्नानि बागेरा गन्नंनि ताम जों जाल दङर तो तामले जों जाल दङनि को रुगिगासा हामखाय आमनो आनि जामला पाइखा नक कम बेसी तो तंदरक तंजा जावो साना बड़ बुइ समाधान खायमाना हायो दा तिनि तो नन सामुं रक किसासे कोन बाग फाइका बाहाय वान सुक आखाय तो आओ ताइ तामला खायनाय जे मानतै जे सकतै साजा सानैले साजा जाव ननै उखावान सुक तंता हायो दबा लाइस दंहरनो सम 사연 하자.
Tuh, siapa deh? Kita bukan badan bagi sudah. Hah? Nah, yang yang nasi dah. Yang nasi. Tamu nasi. Setelah